आखाइ खबना होदो। थांथ'नो नाङा आदा बे आदा। गिबियाव आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोम रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आङो सप्तासे सिगां मोनसे भिडिअ आपल'ड खालामनाय जादोंमोन थांनाय रबिबाराव, जायफ्रा मानि गोसो गैयाब्लाबो इउपिपिएल दोलोनि मालाखौ गाननानै लानो गोनां जादोंमोन जेब्ला मन्दिर आर'ज खालामखांनानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा मिथिङाव फज'नानै साउथ सिमला बागाननि रायजो राजाफोरखौ माखासे गोसो गैयै सोद्रोमाफोरखौ गावसिनि माला गानहोदोंमोन। दा बिथांमोना फिन बिपिएफ दोलोआव फैफिनबाय, फिन जइन जाफैफिनबाय। स्क्रिनाव नायनानै लानो हागोन, बिथांमोनानोमोन बै समाव इउपिपिएल दोलोजों गोसो गैयाबाबो जयनिं जानो गोनां जादोंमोन। बिथांमोना दिनै फिन बिपिएफ दोलोआव फैनानै बाहागो लाफैफिनबाय। बिथांमोना मिथिनाय बादिब्ला माखासे फैनो गोनां दंबावोमोन, इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना सिगिनानै दोनदों होननानै मिथिनो मोन्दों। बिनि थाखायनो माखासे बे गामिनि रायजो राजाफ्रा नुजाफैनो हायाखिसै आरो जानो गोनां जयनिं जानो गोनां माखासे सोद्रोमाफ्राबो जाफैनो हायाखिसै होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखिनियानो लोगोफोर, आं भिडिअखौ आपडेट हिसाबै होनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों। जाबाय कृष्णा दानैदि फुंबिलि बसुमतारी फैबाय दे, आखाइ खबना होदो। थांथ'नो नाङा आदा बे आदा फैथ'। जोंहा फेरला बसुमतारी बिथाङाबो फैबावबाय। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिथांनिसिम जोंनि पार्टिखौ जगदान होनायनि थाखाय। दा जयैनो फट'क लानो थाखाय खावलायनाय जाबाय।